गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अक्षय कुमारआ सेल्फियाव रेकर्ड खालामदों। बलिउड सावथुन मुलुगनि सुपारस्टार फावखुंगुर अक्षय कुमारआ 3 मिनिटाव गासै 184 सेल्फि लानानै गोदान गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। फावखुंगुर अक्षय कुमारआ ड्वेन जन्सननि थांनाय 2015 मायथाइयाव 3 मिनिटाव गासै 105 सेल्फि क्लिक खालामनाय रेकर्डखौ बारनो हानानै गोदानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायो। दुखुनि खौरां, सासे बर' लाइमोना गुबुन रायजोआव गोमादों। सावगारियाव नुनाय बे सुबुंनि मुङानो जाबाय भारत नार्जारि। बिथाङा चिरां जिल्ला आमगुरि पातालमारि गामिनि थागिबि। मिथिनाय बायदिब्ला भारत नार्जारिया ट्रेनजों बेंगालरनिफ्राय हारसिं न' फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय दिनैसिम 14 सान बारलांब्लाबो न'आव सफैयाखै। फारसेथिं भारत नार्जारिनि मबाइला गाज्रि जानानै दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो भारत नार्जारिखौ सोरबाफोर बहा नुयोब्ला 801779795 बे जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफ्रा। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दङ आरो इयुनाव गोख्रों जालांबाय थागोन, बे बाथ्राखौ बुंदों एमपि रोनगोन नार्जारि बिथाङा। गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि 3थि बोसोरसेला जथुम्माया जोबलांबाय। साननैनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि बोसोरसेला जथुम्माया दिनै थुंगेबाय। दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव दोलोनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनिफ्राय जागायनानै इउपिपिएल मावथिफोरखौ लानानै मोनसे सावराय मेल खुङो। बिनि उनावनो गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै रायजो सभानि एमपि रोनगोन नार्जारि, एमएलए जिरन बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, उइलसन हासदा, एमसिएलए माधव छेत्री, मिरु इउपिपिएल दोलोनि गायनानथारि राजु नार्जारि आरो नेहाथारि समना नार्जारिमोनजों लोगोसे दोलोनि गोबां मावथिफोर आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बेसेन लायाजासे चिरां बैदिक थेरापिया देहा नायबिजिरनाय आरो देहायारि सांग्रांथि होनाय मावबादा खुंदों। मैया चिरां जिल्ला बनसु आरो अल बाथौ रिलिजियास चेरिटेबल ट्रास्टनि बानजायनायाव बेंटल पिएचडिसिनि कमिउनिटि हलाव बेसेन लायाजासे देहा नायबिजिरनाय आरो देहायारि सांग्रांथि होनाय मावबादा खुंदों। बे हाबाफारियाव गोबां थेरापिनि आखा फाखा डक्टरफोरा नुजाथिनानै रायजो राजाफोरनि बेरामारि देहाखौ नायबिजिरनाय जादों होनना चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्म आरो अल बाथौ रिलिजियास चेरिटेबल ट्रास्टनि मेडिकेल डाइरेक्टर आसिम मण्डल बिथांमोनहा बुंदों। लोगोसे ओनसोलनि देहायारि आनजाद खालामजानाय सुबुंफ्राबो गोजोननाय फोरमायदों आरो आन्दाज मोन्दों होनना मिथिहोदों। थेरापिनि आखा फाखा आयुर्वेदिक डक्टर राहुल कालापतिया फोरमायदों दि बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेसेन नाङै मावबादाखौ इन समाव खुंगोन, जाहाथे देहायारि जेंनायाव गोग्लैना थानाय सुबुंफ्राबो नायजाफैनो हागोन होनना मिथिहोदों। चिरां जिल्ला सदर सहर काजलगाव बाजारनि कमिउनिटि नब्लाङाव बिटिसिनि आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफाननि बानजायनायजों सिडली चिरां आइसिडिएस प्रजेक्टनि सिङाव थानाय अंगनाबादि मावथिफोरखौ लानानै गथ'सा आरो गोर्बोबती बिमानि सांग्रांथिनि सायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों अरियेन्टेसन प्रग्राम हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिटिसि समाज अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना आइजो आरो गथ'सा सांग्रांथिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। टंलायाव मोनबा फरायसा आफादनि रायजोआरि मेल। टंलायाव गायसननो गोनां 100 बिसिना गोनां हस्पिटालखौ लाना नुजानाय जेंनानि सायाव सावराय मेल खुंदों। टंलायाव गं 100 बिसिना गोनां हस्पिटाल लुफुंनो नागिरनायाव बेले बेजे। गोदानै गोदान जायगायाव लुफुंनो नागिरग्रा आरो सिगांनि थाखानायावनो लुफुंनो नागिरग्रा मोननै हानजानि गेजेराव दावराव दावसि। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोलोंथाइ आरो फालांगियारि सोहोरनि बिखायाव थानाय टंला बड'लेण्ड भवनाव मोनबा फसंथान आरो टंला ओनसोलनि मेलेमजिबिफोरनि बानजायनायाव रायजोनि गेवलां सावरायलायनाय जानो थाङो। बे मेलाव टंलानि फरायसा आफाद, बर' फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद, खोस्रा-सुंसि फरायसा आफाद आरो असम जातीयतावादी जुब छात्र परिषद लोगोसे टंलानि मेलेमजिबि रायजो राजाजों गोदानै गं 100 हस्पिटाल लुफुंनायनि सायाव सावरायलायो। आफादखौ सामलायो टंलानि समाज सिबियारि खौला दैमारि बिथाङा। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन।
सोरबाफोर बिथांमोना गोजौनि बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 7086858977 बे जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारिया जागायबाय। मैयानिफ्राय अदेबानि 23 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायनानै 26 फेब्रुवारि खालारसिम क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रानि कालाइस्रि फोथाराव खुंफुंजागोन। गोबां बारहुंखा अखानि गेजेरजोंब्लाबो बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना जथुम्मानि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गोख्रों नांथाबगासिनो दङ। बेलासि समाव गाहाय हाबग्रा लांगोनाखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल देखा बिथाङा। गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो बानजाय आफादनि मासिगिरि अदेबानि सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बेबायदिनो जामुंसालि, हाथाइसालि, दिन्थिफुंसालि बायदिफोरखौ थांखि खानाय बेखेवगिरि आलासि बिथांमोना बेखेवनानै होयो।